बर'नि माहारियारि आफाद एबसुआ बङाइगाव रिफाइनारिखौ बड'लेण्ड रिफाइनारि मुं दोननांगौनि दाबि दैखांदों। बङाइगाव रिफाइनारिखौ बड'लेण्ड रिफाइनारि खालामनांगौनि दाबिखौ लानानै दिनै सावरायदों। बङाइगाव रिफाइनारि IOCL नि गाहाय सामलायगिरि आरो रिफाइनारिनि गाहाय नायन कुमारजों दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे हानजाया जथायै माखासे गाहाय दाबिफोरखौ लानानै सावरायदों। गाहाय दाबिफोरानो जादों फारियै सेथियाव बङाइगाव रिफाइनारिखौ बड'लेण्ड रिफाइनारि खालामनांगौ, नैथियाव आसामनि रिफाइनारि आरो नेशनेल इन्स्टिट्युसनफोराव जायगायारि लाइमोनफोरनि थाखाय रिक्रुटमेन्ट होनांगौ, थामथियाव कर्परेट ससियेल रेसपन्सिबिलिटि CSR फान्डनि रांखौ बहा बाहायो बेनि हिसाबखौ होनांगौ, ब्रैथियाव बङाइगाव रिफाइनारिखौ 2 MMT निफ्राय 5 MMT निसिम बांहोनो नागिरनाय ट्राइबेलफोरनि हाखौ लानो मोननाय नङा। बे गोनांथार दाबिफोरखौ लानानैनो एबसुनि दिपेन बर' दैदेननाय माखासे हानजाया बङाइगाव रिफाइनारियाव सावरायहैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे डेलिगेसन टीम खनिन्द्र बसुमतारी गाहाय नेहाथारि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु मोसाहारी आरो रेडियान माने सेक्रेटारि माने जोंहा AGS जोङो टीम दिनै IOCL बङाइगाव रिफाइनारि बिनि जि चिफ जेनेरेल मेनेजार एन्ड रिफाइनारि हेड नयन कुमार बरुवा बिथांनि जों लोगोसे बिथांनि टीम जोङो मोनब्रै दाबिखौ लानानै बेयाव दिनै सावरायदों आरो 11 बाजिनिफ्राय बे सावरायनाया जादों। गिबि दाबिया जाबाय जे बङाइगाव जि रिफाइनारि मुं दङ बेखौ बड'लेण्ड रिफाइनारि बिमुं होनानै माने मुं होनांगौ, खारन बङाइगाव जिल्लाया दिनै माने 6 सिडुलनि बाहेराव, जिहेतु जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल 6 सिडुल एरियायाव गोलैयो, चिरां जिल्लायाव गोलैयो आरो बे नेशनेल लेभेलनि जि मोनसे इन्स्टिटिउसन आरो इन्डास्ट्रि आरो बेजों मोनसे आइडेन्टिटि दङ। दा बेखायनो एलाहाबादखौ प्रयागराज खालामदों, बम्बेखौ मुम्बाइ खालामदों, आसामाव गुबुन गुबुन जिल्लानि आरो थावनिनि बा टाउननि नामफोरखौ सोलायनायनि बाथ्रा दिनै माने आसाम सरकारा लन्च खालामदों। दा बेखायनो बड'लेण्ड रिफाइनारि बिमुंजों जोंनि आइडेन्टिटिखौ जों प्रिजार्भ खालामनांगौ आरो बेखौ जोङो सावरायबाय। बिथांमोना IOCL नो बे डिमान्डखौ हरगोन आरो जोंनिफ्राय पेट्रलियाम मिनिस्ट्रि गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जों सावरायगोन आरो बिथांमोना बुंदों जे बियो सम्भब, बे जानो हायो आरो बेखौ खालामनायनि थाखाय बिथांमोनाबो नाजागोन आरो जोंनिफ्रायबो हाबा मावगोन। बे बाथ्राखौ जों दिनै सावरायबाय। 2 नम्बराव ग्रेड 4 नि जि रिक्रुटमेन्ट आसामाव जिखिनि रिफाइनारि दङ बा नेशनेल इन्स्टिटिउसनफोर दङ, लकेल लेभेलनि रिक्रुटमेन्ट जानांगौ होननानै जों बुंबोदों। दा बेयाव जोंनि ओनसोलनि फरायसा फरायसुलि जायफोर माने इडुकेटेड आनइमप्लयड बिसोरो बेयाव रिक्रुटमेन्ट जाया, गोबाङानो आनइमप्लयड जानानै दङ। नाथाय गुबुन गुबुन जायगा सोरबा UP, बिहार, गुजरातनिफ्राय फैनानै बेयाव साख्रि लाफैयो। दा बेखायनो जोङो बेखौ बुंदों जे खमसे खम माने ग्रेड 4 नि रिक्रुटमेन्टआ बेयाव जानांगौ। बिथांमोना बुंदों ग्रेड 4 नि माने रिक्रुटमेन्टनि थाखायबो मिनिमाम BSc नांगौ। जोंनि ओनसोलाव BSc नि संख्या गोदो बिराद खममोन, दा जथेस्थ जाबाय, गोबाङानो टिचार जबाव थांबाय, थेवबो जथेस्थ BSc जोंनियाव दङ। दा बेखायनो जोङो बुंदों जे नोंथांमोननियाव जिखिनि साख्रि ओंखारो बिनि थाखाय काउन्सिलिं मटिभेसननि प्रग्राम खालामनानै होनांगौ। दा इन्डास्ट्रियेल एकाडेमिया प्रग्राम, बे प्रग्रामनि गेजेरजों आरो बेयाव मोनसे एप्रेन्टिस 1 इयारनि बेयाव होनाय जायो। बे माखासे बेबस्थाखौ बिथांमोना खालामनो होननानै जोंनो एसुरेन्स होदों। नाथाय जोंनि दाबिया जाबाय पेट्रलियाम मिनिस्ट्रि, भारत सरकार, IOCL खौ जों दाबि होदों जे ग्रेड 4 नि जि रिक्रुटमेन्ट बियो लकेल लेभेलनिफ्राय जानांगौ आरो लकेला जाहाथे बन्सित जाया, बेखौ लानानै उननि समाव रायलायबावनाय जागोन। 3 नम्बरा जाबाय कर्परेट ससियेल रेसपन्सिबिलिटि CSR फान्ड जि दङ, बे फान्डनि थाखाखौ बिथांमोना बहाय इउटिलाइज खालामो, सोरनि दाराय बाहायो, बबे बबे प्रग्राम पलिसि वेलफेयार स्किमाव बाहायदों, पाब्लिकआ बेसेबां बेनिफिट जादों, बे बाथ्राखौ जों बुंदों आरो जोङो दिनै दाबि होदों जे CSR फान्डनि डिटेल जोंनो नांगौ आरो इन्ड' भुटान बर्डारनि जोंनि गोग्लैसोनाय गामिफोरनि लामा, स्कुल, कलेज, दालांफोर जाहाथे जों बानायनो हायो नामा, मोजां अडिट'रियाम जों बानायनो हायो नामा आरो बेजों लोगोसे एजुकेसन सेक्टराव जोंनि इयुथ्सफोरखौ बांसिन जोङो माने गोजौ लेभेलाव लांनो हानाय बा जिखिनि UPSC, APSC काउन्सिलिंफोर होनो हानाय बा बिथांमोननो कचिं होनो हानाय बे बेबस्थानि CSR फान्डफोरखौ एप्लाइ खालामनांगौ। बे बिथिङाव जोङो दिनै दाबि होदों आरो बिथांमोना गुदि तथ्यखौ जोंनो होनो ओंखारदों। बिनि सायावबो सावरायबावनाय जागोन। 4 नम्बरा जाबाय बङाइगाव रिफाइनारिखौ आथिखालनि थाखानाय 2 पइन्ट सामथिं माने MMT निफ्राय आपग्रेड खालामनानै 5 पइन्ट सामथिं MMT सिम ग्रथ खालामनो नागिरदों। बिनि थाखाय 315
एकड़ हा बिथांमोना लागोन आरो बे हाखौ बिथांमोना सरकारि होनना बुंदों किन्तु बे हायाव साहाथिं जि मोनसे डेमार्केसन बिथांमोना प्रप'ज प्लान खालामदों बे हाया बर' आरो ट्राइबेलनि आखायाव दङ बेयाव गामि दङ बिथांमोना खेथि मावनानै जादों आरो बिथांमोना बे हाखौ मोननो थाखाय काउन्सिल बिटिआर काउन्सिलनो लेटार हरदों बे हाखौ एलटमेन्ट होनायनि थाखाय दा जों बुंदों जे ट्राइबेल थानाय आरो मानसि थानाय जायगायाव कुनु कारनाव एक्सपानसन जाया जोङो बिटिआर माने बङाइगाव रिफाइनारि डेभेलपमेन्टनि बिरोधि नङा बिनि डेभेलपमेन्टखौ जों लुबैयो एक्सपानसनखौ लुबैयो बेयाव मर इमप्लयमेन्ट जेनेरेसन ओंखारनांगौ जों बेखौ लुबैयो किन्तु बिनि उद्देश्यआ बे नङा जे बर' मानसिफोरखौ होखारगोन बर' मानसिफोरनि हाया थांजागोन आरो बेनि थाखाय जोंनि मानसिफोरा हा गैजायै हालाय हाफाय जानांगोन बेखौ जों लुबैयाखै दा बेखायनो जोङो फार्दार एक्सपानसनाव कुनु कारनाव बर' आरो ट्राइबेला एफेक्टेड जाया बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ दाबि लाखिबाय आरो बे बाथ्राफोरखौ लानानै दिनै जों सावरायबाय पलिउसननि मेटार दङ बेयाव आरो बायदिसिना वाटार लेभेल माने गाहायनि दैया माने डाउनवार्ड थांनाय बे लेभेलखौ मोनाखै बिनि सायावबो जों सावरायदों सावरायनाया खोब फ्रुइटफुल जादों आरो बिथांमोना जोंनो कमिटमेन्ट होदों आरो कमिटमेन्ट मथे जिखिनि दाबि जों लाखिदों बिथांमोना IOCL जों रायलायगोन आरो फैबाय थानाय समाव मर रिक्रुइटमेन्टनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ जों जयेन्टलि मावगोन आरो दाबिफोरा फुलफिल जायाबा जों प्रयजन जायोबा बे IOCL BGR नि मोखाङाव गणतान्त्रिक आन्दलन खालामनो जों बाध्य जागोन आरो जों मोनसे समसिम नेगोन मोनसे समसिम बिनि फिथाइया बेसेबां थायो बिनि थाखाय जोङो वेट खालामगोन NTPC जा बङाइगाव रिफाइनारि जा बेयो 6 सिडुल एरियायाव गोलैयो बेयो आसामाव गोलैयो आरो भारतनिनो मोनसे उच्च पदस्थ माने इन्स्टिटिउसन इन्डास्ट्रि दा बेखायनो NTPC सालाकाटियाव जोङो खोब खम समनि गेजेराव बेयाव जि माने जाय जेनेरेल मेनेजार बा चिफ जेनेरेल मेनेजार दङ बिथांजों सावरायगोन आरो बेयावबो ग्रुप माने D बा ग्रेड 4 नि रिक्रुइटमेन्ट आरो बाकी जिखिनि इस्यु दङ CSR फान्डआ बेयावबो दङ आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन मेटार दङ दिनैबो सालाकाटि NTPCआ बङाइगाव जानानैनो दङ एड्रेसा बेनि माने सोलायनायनि बाथ्राफोरखौ लानानै जों खामानि मावगोन आरो बेयाव कुनु कमप्रमाइज गैया जोंनि खामानि मावनाया कन्टिनिउ जागोन गोजोन्थों नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360